Hello guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायहरनाय थाबाय। दिनैनि ब्लग भिडिअआवहाय जाहैबाय आलासि जाहैनायनि। नोंथांमोनहा नायलांदो। नैबेयो बेरायाव दोननाय मना जिफोरा जाहैबाय माइ गायग्राफोरनि आरोना। जोंना लावजिरपारा गामिनि दुब्लिया लामा सेरनिफ्रायनो माइ गायनाय जायो। जों आलासि जाहैगोन जायगानि नामखौथ' खिन्थानाय जायाखै। टाउनाव थांगोन बङाइगाव। नै जोंहा मोनफैबाय आलासिनि न'आव। दानिया नोंथांमोना नायदो उन्दैसाफोरनि आंनि फिसाला आरो आब'नि फिसालानि गेलेनायखौ। बाबु सानैबो गावनि बिबौ आरो बिमानैजों गेलेगासिनो दङ।